फाउंडेशन का प्राइवेट जतन बुझने नांगौ जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन का कैसे प्राइवेट फाउंडेशन जों कोन गवर्नमेंट फंड्स माया कोन जगह फंड्स माया जों जे मेंबर्स दंनाय जोंनाव किसा किसा का डोनेट खालायले मा खालायले दाबोनि सिमिक जों मेंबरशिप खालायै मेंबरशिपनो नों खालायै बुनि स्टेट खालायमा हाय बुनि स्टेट बराम तो खालायो सो बुनि स्टेट रक बाम तो सावो नों जदि हेल्प नांगौ बा कानेक्शन दंगो मेंबरशिप दंगो हंगै सिमिक से जों ननो सुबाना हेने बरको सुजो सावो एंड एवरी ईयर बरनि मेंबरशिप न बरक रिन्यू मा खालायो विदाउट फेल एवरी मंथ बरक डोनेशन बर हलायो साक बाय सानजागिया वे सिनि बर रगले यकना मामंस नायो बुम देखे यगै थांमोना जों डोनेशन रियावे अ टाइम ए बुइरग्रा थं बुइरै रांखौल खैतों रहलिया नै हलायो दाबो कटि रह बुरुम बुरुम जों बरनि रांमानि रहसने आपसु सब समय ओ सप्ताहसिम चार जना थै थाङा नसिनि आको फंड्स दङ न तामो दङ गभर्नमेंट बुसुमान हेल्प खालाया लोकल एमएलए लोकल एमडीसी त लोकल लीडर्स अक्समि बुसु हेल्प खालायसिनायबा बरखने काइबिसना खालायमाननाय बरकना पारा दा खालायनाय मा यांनि दा खालायहरनाय एन यांनि तो खर्चबो गोबांबा नाङै सो ताबोंनि सिमि क्लियर खै जतन नाबाय नांनाय जे ओ त्रिपुरा पिपल फाउंडेशन का कैसे प्राइवेट एनजीओ प्राइवेट फाउंडेशन सो ओ फाउंडेशन इति जदि जों फ्यूचर चुबासु नांगौ के जोंबो बरक बे करंगा नांनाय जदि करंया अंगा जों जे करंजा सिमिक जों खालायलयै जोंनि फाउंडेशन मोथाङै दनि मानो जों करेक्ट ताबक जों बुनो थाङै एकरेगे जानांगौ बुनो थाङै बिखा खाङै नांला खामु दिनै जों एमएलए एमडीसी तामो लोकल लीडर्स नाबो जों साना नांला खामु जदि चिनियाको फंड्स जदि कलेक्शन दङै दं हांके किन्तु चिनि बरक वानसो गया जेफोर हेल्प नाङा फोरको वानसो त्रिपुरा पिपल फाउंडेशन दङ बरनो चोबसो सानसिनाय सिनियानु गया बर जगन तंग बुसनो तंग साइमिया बसर काजा काजा को बेंगलोर हकैमानि हैदराबाद हकैमानि किन्तु कांटेक्ट करि जेफोर जों जल खालायो आफोरंके त्रिपुरा पिपल फाउंडेशन मुइदो खालायो क्लियर है ऑल क्लियर मेक इट क्लियर जतन साइमंडी जों कैसा प्राइवेट एनजीओ प्राइवेट फाउंडेशन जोंनि थानाय कोनो गवर्नमेंट फंड्स गरै नरक जदि मेंबरशिप दङै दङ कैसे जोंनारनो चुबानाय जदि गरै इंगे जोंनारनो चुबाय मानिया जों त्रिपुरा सरनि बागै आसक बसर बासावै फायका किन्तु ताबक जराते जों बिट्रियल न मानखौ एमनबो दङ जे ए दादा जों ताबक लुगिं दंफोरबो नोंसोंनो आना ताक सुबाखां न फिराव इरनाय बन सानेरबो दङ रैबरो जों तो फनो फिरावै सकया वन सयनाया जे और रांखा बेंग दि फायगना खरा बसुक डोनेशन रखना डोनेशन रनाय रखरै न मा दङ रैनो थाङै दङ बसुक डोनेशन रखा साइसे माया खरच बरर बो जेफोर नाङाफोर रहरन दङ जेफोर सानजागाफोर रहरन दङ किन्तु ताबक जराते जों जदि नाया थाङा आंके जे फाउंडेशन बाय करंजाक बरर ताबक जराते केबो फनो प्रॉब्लम से क्लाया सब प्रॉब्लम क्लाय सब बेटन माया सब चाक जब माया सब yang kok banglaय इंके जे फाउंडेशन बाय करंजाय गारो बरक मामंसे असॉल्व प्रॉब्लम क्लायो फाउंडेशन बाय करंजाक तांगे प्रॉब्लम क्लाया तामनि बागै इंके बरनो जों अलवेज नो ग्रुप ऑफ गाइड खालाय दङ के उमतिके चलेना नांनाय उमतिके चले के जों उमतिके कामबो थाङै मानो चिन लाइफ न जों कामबो चले मानो हनै अलवेज नो गाइडेंस मान दं नोंसों बाय कसो करंजाय गाखै जों नानो बायके गाइडेंस रि मानाय जे ताम खाया नांगिया हे दे साबेला ए इंगे ताबो न रगो लगे तो तिनि नायदि मीटिंग एनै दा अगमानि कयजना फायगा 8 6 14 जना ग्रुप दङ 1000 जना ताइ बाकी बर रखातामो सुनानै मुसुङो दा थाङो जतन ड्यूटी पाइ हेनैनो जों मीटिंग सेट खालामब्ले 12टा एकटा समय ताकि जतन जॉइन खायमान तुम साइमन जतन ड्यूटी दङ 12टा जरा चिनिके ड्यूटी करि दिबा जोंबो ड्यूटी दङ ताबो जों हर खाना हॉस्पिटल थाङै गुरि फैयो ता निमान्स हॉस्पिटल कैसे बरक एक्सीडेंट खा ऑपरेशन खा हानाय तो फनो जों चिनि बरक चिनि बरक तिब्रा सा हानाय जों खिबिया साबो तामो जों नायनो थाङिया तो फनो जे तंनाय रंगा पब्लिक रंगा जे तंगो तिब्रा सा रंगा ताम नाय सो द बेनिफिट्स मिन नायो जे प्रॉब्लम पुरो सिमिक से फाउंडेशन मुइदो खायो सो अब हाइके चले लाइकला हमनानि फाइनल पक